गान्दाबिल गामिनि दिनैहाय फुख्रियावहाय ना बोखांदों। बोसोराव 5 कुइन्टेल बोखाङो, 2 कुइन्टेलसो मोनजेनबाय, 3 कुइन्टेल बोखांबावनांगौ होमब्लासो न'खराव सेरबाखुरि गोलैयो। होगासिनो दं नै दासो। सुखिदारा नैबेनो नायना ओरै नायनानै थानायानो नैबेनो आदब। आदारा खम होनायखाय लाजिदों सुखिदारा नै ना बारा देराखै। Nah, udah cuma saja masih dah. Enggak sindau naya. Untuk sajar nas kanga. Ya untuk sajar nindra. Danguria. Bे गामसाया मोजां रेखादो गिनांगौ बहाय गामसाजों मोजां ओइ गामसाया मोजां खानोनो फोरों ini enggak mau Mas oi daga hura beli gelam lazuk bukan beli gelam lazuk adik ni ye beli gelam lazuk mana dah kedilah mana ya माथो गोग्लैबायसो मोनबावगोन नोंसोरो नायदे ओरैबायदि सालाक जाखायो फुख्रि नाया बेथ' अनेक गुवार जोंनि फुख्रि एफा गोलैयाव मोनना हा सावनोरा Nangdor dah? Nangdor jaga dia nangdor. Abudan. Kangje ngal kodong. Lew ni. Kangse jaga ya. Idin dia bener. बस्थाव बांद्राय देद्रायला हगारगारदो राननोबो उसुबिदा नै मासे लांदो Kan saksinya banyak bisa mas. Nama